Halo logoफोर ओमफ्राय जोङो दा नै रङियाव थांनो नागिरगासिनो दङ YouTube मिटआपआव ओमफ्राय जों दा स्टेशनाव दङ नै जोंनि स्टेशनाव गसाइगाव स्टेशन ओमफ्राय नै नैबेबो इउटिउबार बेना एनजि नार्जि ओमफ्राय नैबेना बि ब्लग नैबे नालिना बि ब्लग हाय नोंबो हाय ओमफ्राय आंनिखौथ' नोंसोर मिथिखागोन ओमफ्राय जोंहा दा थांनोसै ट्रेनखौ नेगासिनो दङ ओमफ्राय नोंसोर बानायलांबाय थादो भिडिअखौ ओमफ्राय जों दा नै सफैबाय दासो सफैदों जा मेंबाय अबस्था खाराब जाजोब्बाय नै बेनारा बावनोमोन ओमफ्राय हाबनो मोनगोन ना मोनाथाय सानांसै नाम लादों Ada nale kita lupa berapa? Deh, kita lupa berapa? Angsa agrin. Kami ni senang good time dong. Zoom jenis pura enjoy kalau aku ini udah punya aku. Ada, no umaku sirbe jana ya. Kau kisi jana ya umaku. Umaku. Uma saya. Uma jangan. Uma saya ini tahu. Tahu saya. Uma saya, angsa saya, tahu saya, boiler saya, Boiler sama ya. Ada yang sentuh uma saya kan siapa orang uma saya tak uma saya. Ayo. Uma lamar. Uma nama apa? Naku le jangan aja. Mana naku? Naku pun saya jangan gitu orang. Uma yang ini favorite na? Ada? Uma bagi aja. Misem mana apa? Misem siapa? Boro Brothers बयबो टु बर' ब्रादार्स चेनेलखौ थांनानै बयबो साबस्क्राइब खालामना होबानो एकदम गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थागोन आरो बर' बयबो हेल्प होलायनांगौ नङा होमबा बिदिनो आरो जोंनि बर'खौथ' गुबुन हारिया नायखाया बुजिखाया नालाय बेनिखायनो बर'जों जिमान हायो साबस्क्राइब माने सापर्ट खालामलायनांगौ आरो साबस्क्राइब खालामना गोजौ फारसे दावगा होनांगौ थ' बेनो बिदिखौबो सापर्ट खालामना होदो ओमफ्राय बर' ब्रादार्सखौ सापर्ट खालामदो जाय जेसेबां साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै होदो ओमफ्राय माने बुरजा साबस्क्राइबार खालामनानै होदो आरो सापर्ट खालामलायदो टु बर' ब्रादार्स नै बेबायदि नों माबायदि मोजां मोनखो फैनानै आं फैनानै बिराद मोजां मोनदों आदा ओमफ्राय आं सानाखैमोन बिदि गासिखौबो लोगो मोनजोबगोन होननानै मोजां मोनबाय ना औ दिनै मोजां मोनबाय दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनदों नोंखौबो ओमफ्राय आं गसाइगावनिफ्राय फैदों गसाइगावनिफ्राय ना औ अके स' फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो नोंखौबो बुंगोन आं फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच स' जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय थेंक इउ सि आदा थिगलायानो बस दङ जाला जि आदाया जोंना इन्ट्र' होलाय आंनो नोंनि इन्ट्र'खौ नोंनि औ जय बर' हारिनि guys, welcome back to the channel. Rona. बर' brothers. नोंबो मा भिडिअ खालामगासिनो मोजां खालामलांदो दिनैखौ बरिया इडिट खालामबा रिभिउस फैगोन दिनैखौ मोजां इडिट खालामबा बांद्राय गोलाव दोना दे बरिया खालामबानो जाबाय ओमफ्राय सापर्ट होलांबानो जाबाय गाइस बेखौबो ओमफ्राय लोगो मोननानै मोजां मोनबाय दे लोगो मोनना मोजां मोनबाय दे आं सिगांनिफ्राय लोगो मोनबाय थानोसै लोगो मोनबाय सापर्ट खालामो ना थेंक इउ सै गोजोननाय थाबाय लाजिना लाजिना फंनैसो बुंना होदो फंनैसो गासिबो साबस्क्राइब खालामदो प्लिज बुंनानै मानो होनबा
बर'जों बर' रावजों सापर्ट खालामलायाबा जोंनि माने गुबुन हारिनि मानसिया सापर्ट खालामनाय नङा नालाय गासिबो प्लिज अननानै गासिबो साबस्क्राइब खालामनाय ब्रह्मनि चेनेलखौ दे थेंक इउ request खालामो बर' जातिफोरखौ मास्कखौ Okay, so I'm sorry that now. Today I remember that ada pasien, pemain, kasih jaksi bang jabe, kasih kita ni kasih jaksi boleh jalan, mesti loh. Ambil ada bara serius lagi ni berjaya, baik orang bara serius mudah dengan siapa boleh. Aku bara serius mudah ni berjaya dia macam mana yang ada serius ni mana interested ni kasih macam mana? Kini ni mana interested ni kasih mana? Kita bara serius mudah boleh. Ada bara ibu macam mana istimewa umai berbicara dia. Macam program berbicara kalau malu kami yang mana jadi. Kalau bara dah kan, kita boleh juga main lagi, mana kalau program dah kan.